नाम्बर धोनस्री और उइरामघाट बे ओनसोलखौ लानानै जा मोनसे सम जिल्ला डिस्ट्रिक्ट धोनस्री बे हालामाव बड' राइटार्स एकाडेमि बर' साहित्य सभा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोंनि बे जिल्ला कमिटिनि बोसोरारि जथुमा राइटार्स एकाडेमिनि 42 जानाखि बार्थ एनिभार्सारि बिथांमोना होनदों बेवहाय नुजाफैनानै जोङो खोब मोजां मोनदों। बेवहाय बर'फोरा जे बे मोनथाम ओनसोलाव जारिमिनारि मोनथाम ओनसोलाव जे खोब मोजाङै रायजो जाबाय थादों बेफोरबायदि गिदिर कनफारेन्सनि गेजेरजों निस्सय आं सानो आसामनि भारतनि सा सानजा भारतनि गासै बर' फिसाफोरा मिथिगोन जे बर'फोरा जयैनो बोरैहाय जयै मिटिं खुङो बोरैहाय समाज बेबस्था बोरैहाय माने धोरोम बेबस्था बेफोर मेलनि गेजेरजों लोगोसे फैनाय दिनफोराव बर'फोरा लिरनायनि गेजेरजों बुहुमाव बोरै सिनायथि होनो हायो जोंनि राव हारिमु बेल' नङा जोङो जोंनि जानाखि थामोनथा जोंनि जानाखि गासिबो बिथिङाव जोङो आवगायलांनायनि जानाखि हाबाफारि बेफोर कनफारेन्सनि गेजेरजों बेरखाङो बेवहाय सावरायनाय जायो आसा खालामो जोङो बिथांमोननि जानाखि कनफारेन्सनि जानाखि रेजुलेसन फैनाय दिनाव जातिनि मोनफा मोनफा थांखि जागोन आरो जोंखौ दैदेनलांगोन बे रेजुलेसनफ्रा कारज'करि खालामनो थांनायाव आरो आं बुंनो लुगैयो नैबे कनफारेन्सआ मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स। गोजोन्थों।